दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय। जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों दा स्ल'गान होनो मोनथारिया गोबावसो नालाय माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन ना मा होनो स्ल'गान होनि दे जय बर' हारिनि खुलुमबाय रायजोफोर गिबियाव बिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो गोजोननाय बावहरनाय जाबाय। स' रायजोफोर आसा खालामदों भिडिअखौ जोबजासे नायलांगोन होननानै। रायजोफोर जों बयबो मिथिगौ बर' हारिनि गिबिसिन बर' हारिखौहाय रैखाथाय खालामबोग्रा आबसुनि 57थि जथुम्माया जागासिनो दङ। बेयो जोबाखै, दिनैहाय लास्ट। दा बे जथुम्मायावहाय बाहागो लानानै बिपिएफनि सासे एमएलए जायनि मुङा रुबिराम नार्जारी सार बिथाङा बेयावहाय बाहागो लानानै आबसुखौहाय जोबोद मोजाङै बाख्नायदों। बिथांनि थाखाय आखाइ खबनानै होब्लानो जाबाय ना। जोबोद मोजां मोनदों आङो बिथाङा जे जोबोद मोजां बुजिनानैहाय बेयावहाय रायजो राजाफोरनि सिगाङावहाय बुफ्रुसारनानै होबाय। बिथांनि थाखाय आं जोबोद मोजां मोनदों। जानो हागौ बिथाङाबो बुजिदोंना जे दुलाराय बर' फरायसा आफादा मोनसे दैब शक्ति थानाय इसोर आरो मोदायनि आशीर्बाद मोननाय शक्ति थानाय मोनसे आफाद। दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै थायोबासो बर' जाथिया थांनानै थागोन। दुलाराय बर' फरायसा आफादा मावनो हायै बे पृथिबियाव जेबो खामानि गैया। दुलाराय बर' फरायसा आफादखौ सोरबाया नाख्रेबनानै गादबनानै फोजोबनो हानाय मोनसे आफाद नङा। बे आफादा जोबनो गैयै अरायबो बोहैबाय थानाय मोनसे दै फुंखा बायदि मोनसे आफाद। जोंनि साफ्रोम बर' बिमा बिफा जोंनि मोनफ्रोमबो न'खरावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दङ। दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि मावथि बिथांमोनहा सोलायबाय थागोन। समजों लोगोसे गोदान गोदान दैदेनगिरिफोर फैगोन आरो बिथांमोनहा जोंनि बर' जातिनि जातीयताबाद बर' माहारियारि बाद जेखौ होनना बुंदों बेखौ लानानै जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि थांखि नोजोर नीति आदर्श बेखौ लानानै जातिनि थाखाय आपसहीन रावजोंबो कमप्रमाइज खालामै मोनसे गावनि आखुथाय गावनि मोनसे नोजोर आरो थांखिखौ लानानै अरायबो खामानि मावगोन। बेखायनो जों जायखि हान्जायाव थाया जों जायखि आफादाव थाया जों जायखि खामानि मावा व्यक्तिगत जीवनाव सोरबाया साख्रि सोरबाया आबाद सोरबा बेपार बानिज्य जेरावखि थाया मानो जों जेब्लाबो जोंनि जातिनि नैबे सम्पद दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि धोन आरो बे हारिनि धोनखौ जों जेब्लाबो रक्षणाबेक्षण होनांगोन रैखाथि होनांगोन गोख्रों गोजोर आरो जेब्लाबो बेखौ जोङो देरगाथाव मोनसे आफाद हिसाबै हारियाव फोथांनानै लाखिनो हानांगोन। बेखायनो आङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनि बे जौसाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनो बेखौ मिथिहोगोन आं जेरावखि थाया आं जेखि मावा जेब्लाबो आंनि गोसो गोरबोआव दुलाराय बर' फरायसा आफादा थांनानै दङ आरो थांनानै थाबाय थागोन। आंनि थैयाव जेब्लाबो दुलाराय बर' फरायसा आफादानो अरायबो थांनानै थागोन आरो बे आंनि मोनसे अधिकार आंनि बे मोनसे व्यक्तिगत सम्पद हिसाबैबो बेखौ आं जेब्लाबो फोथांनानै लाखिगोन। बेवहाय आं रावखौबो गिया आं रावखौबो लाजिया आरो सोरनिबा थाखाय आं फावसयनानै सोलिग्रा नङा। गतिके रायजो राजाफोर फरायसा लोगो नोंथांमोन दिनै बेसेबा गोबाव समनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनि मन्चआव गसंनानै फंनैसो बाथ्रा बुंनो मोननायनि गेजेराव मोनसेल' आं खावलायनो लुबैबाय जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मथ'आ जाबाय मुल मन्त्रआ जाबाय खौसेबा जों थांगोन गावस्राबा जों थैगोन। बेखायनो दिनै जोङो बर'फ्रा जे लेथेर फिथेर जानानै दं राजनितियाव समाजनितियाव जोङो ज' जानायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जेब्लाबो मोनसे अभियान मोनसे हाबाफारिखौ मोनसे सेस्ताखौ जों लाबाय थानांगोन। आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे थांखि नोजोर
बिथाङा जेसिम बर'फोरखौ लांनो थाखाय समायखेरा लानानै जोंखौ सोमावसारनायाव हारिखौ सोमावसारनायाव बारसोम होदोंमोन बे आद्रा सिमां आद्रा थांखिखौ मोनफुंनायनि थाखाय जों जेब्लाबो खामानि मावनांगोन आं बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादखौ जेब्लाबो माने बे मन्त्रजों खामानि मावनो जाहाथे बिथांमोना खामानि मावो बेखौ आङो खावलायबाय जोबथारनायाव आं मोनसे स्ल'गान होनो लुबैदों दा स्ल'गान होनो मोनथारिया गोबावसै नालाय माने दिनै बेवहाय स्ल'गान होनो लुबैदों आंजों बयबो स्ल'गान होफाबा मोजां मोनगोन ना मा होनो स्ल'गान होनि दे जय बर' हारिनि बर'सा देरहासार बर'सा बुहुमनि बर'फोर खौसे जा बुहुमनि बर'फोर दुलाराय बर' फरायसा आफाद दुलाराय बर' फरायसा आफाद गोजोन्थों दिनै जागायजेननायनिफ्राय लानानै आबसुखौहाय बिथाङा बाख्नायदों दा बिथांनि थाखाय आङो जोबोद मोजां मोनदों बेबायदि बाख्नायनाय रावखौहाय खोनानानैहाय दानिया फै जोङो गुबुन मोनसे भिडिअ'आव थांदोनि गिबियाव जोङो दिलीप शइकिया बिथांनि खुगानि रावनिफ्राय खोनासंनि मा बुंदों प्रमोद बर' डाঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব আৰু হাগ্ৰামা মহিলাই ডাঙৰীয়া যিটো সমষ্টিত খেলিব সেই দুটা সমষ্টিত আমি প্ৰাৰ্থিত্ব নিদিওঁ মাননীয় মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই ঘোষণা কৰিছিল আৰু সেইটো ষ্টেণ্ড আজিৰ দিনলৈকে আছে বিজেপি অকলে নিৰ্বাচন খেলিব কিন্তু ৰাজনীতিত পথ পৰিৱৰ্তন হৈ থাকে মই আকৌ কম ৰাজনীতিৰ পৰিদৃশ্য সলনি হৈ থাকে যেনেকুৱা মানে দেশ হ'ব তেনেকুৱা দেশ ধৰিব লাগিব আমি হয় না এই পৰিস্থিতি চলিব সেই পৰিস্থিতি চাই আমি সিদ্ধান্ত ল'ম ধন্যবাদ আমি এনডিএ হিচাপে ইলেকশ্যন খেলিম दिलीप शइकियाया जोंनि बर' हारिखौहाय नासयनो नागिरदों मिथिबाय दा बायसान्स जुदि बिपिएफ पार्टीनि चिफ हाग्रामा महिलारि सारा इउपिपिएल आव हाबोब्लाबो दिलीप शइकिया बायदि बिजेपि सरकारा इउपिपिएल पार्टीनोनो टिकेट होनाय नङा नामा दा बेबायदिसो जों बुंनो थांनांगोन रायजोफोर जोङो साननानै नायोब्ला बेबायदिसो बुंनांगोन अब्ला बिजेपि पार्टीया इउपिपिएल नो टिकेटखौनो होआ नामा जे जायगायाव हाग्रामा महिलारि सारा थागोन बे जायगायावहाय बे पार्टीयावहाय बिजेपि पार्टीया टिकेट होआ होननानै बुंदों अब्ला बै बिजेपियाव थांनानैहाय बर' हारिनि जायफ्रा बिजेपियाव हाबहैदों बिसोरो लाजिनो रोङा नामा अब्ला बैसोरो बर' हारिखौहायसो फानदों नामा गाव गावनि आसिखौहाय बर' हारिनि आसिखौहाय गुबुन हारिफोरनोसो फानदों बिसोरो जायहा बिजेपियाव हाबदों आं बेखौसो बुंदों दै बै समाव आंखौहाय कमेन्टआवबो बुंखादों माखासे मानसिफ्रा नोंथाङा बिजेपिखौ मानो मोजां मोनाखै बिजेपिखौ आं सायाव मोजां मोनो किन्तु सिङाव आं गाज्रि मोनो बिजेपिखौ मिथिबाय दा रायजो नोंथांमोना बिजेपिखौ सायाव सापर्ट खालाम सिङाव माब्लाबो सापर्ट दा खालाम दिनै जों डाइरेक्टलि नुनो मोनदों बिजेपिनि सासे एमपि दिलीप शइकियाया बर' हारिखौहाय गाग्लोबनो नागिरदों बर' हारिखौहाय गाख्रेबनानै दोननो नागिरदों मिथिबाय दा गावसिनि आथिं सिङाव सोनानै दोननो नागिरदों मानो बेबायदि बुंदों बर' हारिया खौसे जानो रोङाखै बर' हारिया गोदान पार्टी दानानैहाय गावनि हारिखौनो बुखावनानैहाय गावनि हारिनि बहरखौनो थेर बेथेर खालामनो नागिरनायखौ दिलीप शइकियाया नुदों बिजेपि गभर्नमेन्टआ नुदों रायजोफोर दा बे थासारिखौ नुनानैसो बिजेपि पार्टीनि एमपि दिलीप शइकिया बिथांनि खुगानि रावनिफ्राय बे बाथ्राफोरखौहाय जोङो खोनानो मोनदों नङाब्ला खोनानाय नङामोन जोंनि बर' हारिया खौसे जानो रोङिनि थाखायनो गुबुन हारिया दिनैहाय आरोबाव गाख्रेबनो नागिरबावनायखौ जों नुदों रायजोफोर दा बेनिखायनो आं बुंदों बर' हारि सोरबा बिपिएफ सोरबा इउपिपिएल सोरबा बिजेपि सोरबा एक्स फराम भटार पार्टी इन्टारनेशनेल सोरबाया भलन्टियार फर्स बेफोरबायदि गावसा गावसो बुखावलाबायालासिनो
रिजनेल पार्टी दानि सोलिबाय थानाय गभर्नमेन्टखौ साफ्रोमबो रायजो राजाया सापर्ट खालामलाय बबे बिजेपि बबे कंग्रेस बिलाय जेराव जिएसपि आबो गैखाला जों गैलाखौनो नांगोन जिएसपि खौ नब कुमार शरनियाखौहाय जुदि बिथाङा ट्राइबेल नङा होननानैहाय सार्टिफिकेट रिजेक्ट खालामखाबायब्ला अब्ला बबेखौथो लानानै दिनै जिएसपि पार्टी दाबावनांगौ दा बेनिखायनो आं बुंबाय थादों रायजोफोर हाग्रामा महिलारि सारा आन्दा कानुन जाय पार्टीया जोंनि बर' हारिनि सुथुर बेखौसो गोदोनायावहाय बजबनानै लानो नागिरो अब्लालाय माथो बुंबावनांगौ जोंलाय जिखि जाया रायजोफोर नोंथांमोना बयबो मिथिखागौ आंनिफ्राय साबसिन मिथिगौ किन्तु मिथिब्लाबो नोंथांमोननि बुजिनाया एसे फेलें जायो आङो बिजेपि खौ सापर्ट खालामब्लाबो आङो गोसो गोरबोजों सापर्ट खालामा गावनि हारिनि अनगा आं गुबुन हारिफोरखौहाय गावनि गोसो गोरबोजों आं माब्लाबाबो सापर्ट खालामा आं इनडाइरेक्टलि सापर्ट खालामनो हागौ नाथाय आं डाइरेक्टलि माब्लाबाबो सापर्ट खालामा जोंनि बर' हारिनि बुजिनायफ्रा सिदा रायजोफोर माब्लाबाबो खेंख्रा खेंख्रि नङा नाथाय गुबुनफोरनि बुजिनाया खुगाजों बुङो मोनसे गोसोजों मावो मोनसे नाथाय जोंनि बर'नि खुगाजों जा बुङो गोसोआबो बिनोखा दा बेयावनो जोङो गाख्लायनानै दोनजायो जों माब्लाबाबो गावनि नैबे मेलेमजों गोसोजोंहाय माब्लाबाबो जोङो इनडाइरेक्टलि खामानिखौ मावा जोंनि बर' हारिया गुबुन हारिया नङा गुबुन हारिया साननो मोनसे बुङो मोनसे मिथियो दा बेखौ जों बुजिनांसिगौ नैबे दानि जुगावहाय नैबे डिजिटेल मुगायाव जों बुजिनांसिगोन बर' हारिया खौसे जानानै जुदि रायजो राजाफ्रा मोनसेल' भट होयोब्ला सोर बेथा बिलाय बबे पार्टी बिलाय बर' हारिखौहाय फेजेननो हाग्रा दिनै नोंबो गावस्राबाय आंबो गावस्राबाय बैबो गोदान पार्टी दाबाय हबेबो गोदान पार्टी दाबाय दायै दायैनो मोनथाम मोनब्रै खालामनानै लांबाय अब्ला बेलाय रानसारनाय जाखागोन बोफ्लेनाय जाखागोन सोरबाया इन्डिपेन्डेन्टलि गेलेबाय सोरबाया सोरजोंबा जानानै गेलेबाय जाथारै बोखावफ्लेलायनानैहाय गेलेयोब्लालाय गुबुन पार्टीयालाय माब्रै नारसिना जानोलै रायजोफोर गामि अनफरावहाय थानाय गामि गोथौआव थानाय रायजो राजा नोंथांमोन आंनि भिडिअखौ नायदोंब्ला नोंथांमोनाबो एसे साननानै नायनाया मोजां 100-200 नि थाखाय गावनि आखाइखौ माब्लाबाबो दाफाद गुबुन हारिया गावनि हारिनि अनगायै गुबुन हारिनोहाय माब्लाबाबो गावनि आसिखौ फाना बर'नि अनगा बर'आ गुबुन हारिनिफ्राय जिबनावबो भट मोना आं बेखौ डाइरेक्ट बुंनो हागौ रायजोफोर सोरबा बांगालनो सोरबा सावथालनो सोरबा आदिबासीनो सोरबा नेपालीनो सोरबा मानो उमुक थुमुक रावनिफ्रायबो जों बर' हारिया भट मोना बेयो क्लियार खोथाखा बिसोरो लोब लोब हाबनो हागौ लोब लोब सापर्ट जानो हागौ नाथाय बिसोरनि थांखिया मा बिसोरो बर' हारिनो भट होआ दानिया फैदो रायजोफोर गिबि खेब आङो हाग्रामा महिलारि सारनिफ्राय जोबोद मोजां बाथ्रा खोनादों बेखौ आं नोंथांमोननो हगारनानै होगोन एसे खोनासंनानै लाब्लानो जाबाय जोंना उद्देश्यआ सेपारेट स्टेटमेन्ट जोंखौ बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआनो फोरोंलांखादों बा जोंनि एबसुनि गासै दैदेनगिरिफ्रा सिगांनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ बुंखादों बा फोरोंलांदों बा सोमला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै गारला बसुमतारीनिफ्राय आरम्भ खालामनानै बिनेश्वर ब्रह्म बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै सिलागां बसुमतारी बिथांमोननिफ्राय आरम्भ खालामनानै जेसेबां बर'नि दैदेनगिरिफोर दङ जोंनि दैदेनगिरिफोर बिथांमोना जोंखौ फोरोंनानै गालांखादों जोङो डाइरेक्ट आलादा रायजो मोननांगौआ गोब्राब सम्भब नङा जोङो मोनसेनि उनाव मोनसेसो जोंनि आलादा रायजोआ मोनसे समाव जाफुंहैनो हागौ होननानै जोंखौ फोरोंदोंलै आरो जोंबो हानायमानि बै आन्दलन जानाय समाव जोंबो बुजिनो मोन्दोंमोन दिनै बर'फ्रा खेबसेयावनो आलादा रायजो मोननांगौआ सम्भब जानाय नङा
जोङो जोबस्रांलांजोबनो हागौ ओंखायनो जों जिरायथ' खामानिखौ मावलांनो रोंनांगोन दैदेनलांनो रोंनांगोन रायजोफोरखौ होननानै जोंखौ फोरोंलांदों बे हिसाबैनो जोङो दफा सुक्ति खालामबोदों आरो बेजों जोङो एसे जौगाबोदों नङाबा नोङो 100 years 50 बोसोर 100 years जुदि कन्टिनिउ बर'आ जुदि आन्दलन खालामनांगौमोनब्ला लेखायावबो सेस जागौमोन लेखाफोरावबो सेस जालांजोबगौमोन खेथि बाथियावबो सेस जालांगौमोन फारफ्रोमनिफ्रायबो बर'आ ओरैबायदि गाहायाव थाहैखागौमोन सेस जालांगौमोन जोबथानायाव रायजो मोनबाबो दहाय आब' प्रमदा जेरै बुंदों जोबथानायाव रायजो मोनब्लाबो खुंग्रायानो थाहैनाय नङालै बेबादि परिबेस फैगौमोन ओंखायनो जोङो थाथ' जोङो आन्दलनखौ खालामबोदों आरो सुक्तिखौ खालामबोदों आलादा रायजोखौ जोङो खेबसेयावनो मोनखानाय नङा होननानै जोंनि दैदेनगिरिफ्रा जोंखौ फोरोंबोखादोंमोन बे हिसाबै जों खामानि मावबोदों आरो बेवहाय जोङो जयैनो गासिबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै आन्दलनखौ जों खालामबोदों जोंनि बर'नि आन्दलनाव खालि बर'ल' नङा गुबुन जाथिफ्राबो हेफाजाब होआखैबा जोंखौ थानाय जानाय नङा होमबा माबा स्टिक रोगानाय बा माबा मोनसे बाजार खालामहैनाय बा माबा मोनसे खबर हैनाय बेफोराव जुदा जातिफ्राबो जोंखौ हेफाजाब होआखैबा होदों बहुतानो होदों गासिबो जातियानो हेफाजाब होदों माखासे इउटुबारफ्रा दिनैहाय MP MLA जानो थाखाय बिबान एंगारगोन होननानैहाय बुंदों बिबान एंगारदों होननानै बुंदों दे एंगारगोन नङा एंगारदों होननानै बुंदों नाथाय दिपेन बर' सारा दासिमबो एंगारथ'वाखै एंगारगोन ना एंगारा बिनिबो खुनु फाइनाल डिसिजन गैथ'वा नाथाय दिपेन बर' सारा बुंदों जे आबसुनि थामा आरोबाव बारायबावनांगौमोन खमद्राय जादों 2 बोसोरा खमद्राय जादों जानो हागौ बिथाङा मावबावनोबो गोसो दङ जानो हागौ बिथाङा बाबायबो गुबुनफोरजोंहाय सोंखारि जानानैहाय गुबुनफोरजोंहाय नेवसि जानानैहाय गोसोआवहाय माखासे आघात मोननानै बिथाङा एंगारनो नागिरदों खोमा नंगौ पार्टियाथ' थाबाय थागोन नाथाय दैदेनगिरिफ्रा सोलायबाय थागोन बेखौ मानो बुजिनो रोङाखै जानला मोनला गावनि इउटुब चेनेलखौल' भिउस फैथोंसै साननानैहाय गोदाव सोराव बुंब्लाथ' जानाय नङाना बेबायदिया मोजां नङा सिगां खामानिखौहाय क्लियार खालामनो होग्रो बिनि उनाव मा बुङो बुंबाय था अब्ला रायजोफोर आंनि भिडिअ हगारनायनि थाखाय माबा मोनसे गोरोन्थि जाबायब्ला आंखौ निमाहा होदो आरो जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला हायोब्ला आंनि थाखायबो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै हो जेन' इयुननि समावहाय आरोबाव आपकामिं नेक्स्ट भिडिअआवहाय आङो मोजांसिन बाथ्रा बुंनानै होनो हानाय बायदि गोजोन्थों बर' हारि जय जाथों जय बर' हारि